हेलो गाइस लोगोफोर भिडिअखौ नायलांदो जोबजासिम नोगोद इन्टारेस्टिं जागोन। 5 माइलनि ग्रीन पार्कआ बेनो। ग्रीन पार्कआव फैदोंमोन आङो, मानसियानो गैया, बिराद खम दा। नुथाया बेफोरबायदि आरो 5 माइलनि ग्रीन पार्कआ। बेफोरबायदि नुथाया। बै गोजौआवबो गेलेयोमोन मानसिफ्रा, जुला खालामोना बेवहाय। नैबे जा सालायोमोन, दा दैज्लां बोथोराव सालायगोन र', मानसिया खमथार दा, सिजोन दा गैथ'आना। मोजाङानो, बै सिङाव रेस्टुरेन्ट दंमोन। बेयो रेस्टुरेन्ट। सिङाव बेफोरबायदि दखानफोर दं। गिदिरानो दै, बिराद गिदिर बेयो। बे फुख्रियाव जाहाज सालायो, गिदिरानो नै, नायबानो जाबाय फारसेनिफ्राय। बै जों थमब्लेन ओंखारलाङो, ओमफ्राय ओरै थाङो आरो। माखासे गेलेग्राफोर बियो ग्रीन पार्क सिंनि। बेफोरो गेलेग्राफोर। ओमफ्राय गेलेग्रा दं नै, बेफोर सब गेलेग्रा गोजा। बाइकआ नै, बेखौ लानानै 30 रुपिया, 50 थाखायाव बेरायनो हायो बाइकआ। बे बाइकखौसो पसन्द जाबाय आं सालायनो। सब गेलेग्रा गोजा बेफोर। ओइ नांना पार्टिया नाव सालायदों र', खाथियाव थांनि। एसे लोंलुननासो लादों बिसोरो।
लोंलुना लानायखायनो जेराव मेराव गाखोबाय नि गोसो जानानै सेंग्राया माबा नावखौ सालायबाय हनै सेरावसो नांथाहैबाय माथो सालायनो रोङासै बारा केमेराजों नुहोनो नागिरा इसोर सानैयानो नांथालायबाय गारियानो बाय लाहरदों नै गारियावनो नांथाबाय हाखर गेजेरावसो दखना रुबै बिरनायजों बार बारलाङो नोंनि थाबाय लांनायजों हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों आंनि हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों आंनि इन्टारेस्ट मोननो गाखोहैबाय इसोरो फटक लादों मालाय गियारबो दंलायो सालायनानै फुख्रि गेजेराव बेरायगासिनो हौवा हिन्जाव केमेरा लागासिनोसै आरो खेबगासिनो दंथारसै
माइ गाहायाव फिथाइ थायदों माने गथ'फोरनि साइकेल दं साइकेलजों बेरायनांगोन बे ग्रीन पार्कआव बहुत गेलेग्रा दं गथ'फोरनि बहुत सामान दं आरो आजिखालि सिङाव हाबनांगौ माने गथ'फोर गेलेग्रा बादाम बिफां बादामाबो फिथाइ थायबाय बादाम बिफां होननांगौ काजु बादाम दा फिथाइ थायगोन चलो एक मारी से कोनो पैसा लगी को नहीं नहीं ट्राई कर नहीं ट्राई करला ओ अच्छा जी औ चल चले जा मोर के पैसे ग्रीन पार्क सिङाव गेलेनोबो हायो नै खाना खाइए हाँ चलाएगा 100 में 15 गोली है बंदूक का अच्छा है 100 में 15 गोली है ना और बढ़िया अपने लगा खुद तो बिल्कुल डाला थी वो मोई के एने का नाला दिखो तो लाल के से अच्छी तो लाल जैसे लाल हो एक क्लास कंट्रोल बना ग्रीन पार्क सिङाव बिदि थायो माने लाल ग्लास ग्लास है ना ग्लास खड़ा हुआ है ना लाल को वाइट पॉइंट करो
আরে ভিডিও উঠাইতেছেন বুঝছে লাস্ট আছে না সব ও গ্লাস খানি যাও না ও দেখতে গো গ্লাস গুলা আরে এটা মানে প্র্যাকটিস না থাকলে না বাবা প্র্যাকটিস করা আচ্ছা তুমি এটা আলগা দিতে পারবা আচ্ছা তাই কি দিবি তো আচ্ছা আলগা বন্ধ রাখবেন আচ্ছা বই একটা ফটো খিচিব না একটু ফটো তো খিচিবি খিচিব ইসরায়েল ইসরায়েল যে আমি এলাকা কান্ট্রি তো আছে না আচ্ছা আচ্ছা তাই লাগা আছে তো ইমান পারি তো ধরো কান্দে লাগাও হ্যাঁ এইখানে হ্যাঁ এ বন্দুক আলগে দিবে না ও কি রকেট লঞ্চার লইতাছেন না না নহয় মই এনেকাই কৰিব ওয়াই যাও गावखांबाय जोंना लोगोआ मयके बि देखाबिना सापर्ट खालामना होदो लोगोफोर